영상 너 딘탄 베게 바자 비싱거 지리 뭐 그런 망을 내가 जों मतेसे बाजार बिसिङाव जवाग आराग निनि राम बिया आबो नंगै कबर वाइजानाय वाइजाय दङ बाजाराव जिपिक जापां लायो मानसार आङो डिसिप्लिन सार आङो आबोनि बागै जों जवांनो बन्द खायनो बागै जों बाजाराव पालखाय मा कुथुम लायका जे चिनि कामनि जे सिक्लार जे फेक जानाय जाय दंमोन अबरतै माने जाय दंनाय रक द्राग जानाय सुचि रक नाहारै दंनाय जेफेंनि दंनाय रक बरनो बसों अंको खायो खलम कबर खायो चेराय फानो चिन थाले कुसु कबाक फानो बरक अंगो नंया साय वे मा तंनाय बरक चिन गाहाम लामाव मा फायनाय आसं मासं बरक न कयो ते नरक अबो खाय आन्दोलन खायमन यागलो ब बर अ तमनो सारिया काय नरक बसकन सारते ताम खरा अ तमनो सारिया हाकाय जों बरक न जे चेष्टा खायनाय बरक न जों जेल खिक्लायनाय अच्छा नरक ब तिप्रा ब जन खाम जों त्रिपुरा मथा बुमा मथा बुमा बदल यंनि बुंखाय आं मुंखाय सरलता अच्छा हामबाय का